लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर आङो दा रौनियाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर मा होनो बेंकआव एसे खामानि दं ओमफ्राय दिनै समबार हाबो नालाय ओंखायनो सानबाय मन्दिरावबो एसे हाबना फैनोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो अखाबो हाबाय दं लोगोफोर एसे एसे ओमफ्राय भिडिअखौ लामायाव बानायलांला मन्दिर सहैबा नोंथांमोननो खिन्थिखानोसै mati lah idin lah. थांबाय लोगोफोर न'आव थांनोसै तामाम मानसि
लोगोफोर न'आव खुलुमखांबाय आइनि 7 तारिखनिफ्राय मेला दं जोंना बेयाव न'आव थांबाय थानोसै जों दा लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ